Google Mapsआ मानो गुलाय-गुजाय खालामो? बेयो सुबुंफोरखौ माबोरै गोरोन्थि जायगायाव लाङो? सुलुंनि बायदिब्ला Google Mapsआ गुगोलजों बानायजानाय मोनसे नेभिगेशन एप। बे एपआ फनाव सिगांनिफ्रायनो इनस्टल जाखानाय। आथिखालनि समाव बेयो मोनसे जोबोद बाहायजाथाव आगजु, जाय सुबुंफोरनो मोनसे जायगानिफ्राय गुबुन जायगायाव थांनायनि लामाखौ दिन्थियो। बेजों लोगोसे बे एपआव रियेल टाइम ट्राफिक आपडेट, सेटेलाइट भिउ बायदि गासैबो सुबिदाफोरबो दङ। नाथाय माब्लाबा बेयो गोरोन्थि दिगफोरबो होयो, जाय सुबुंफोरखौ गोरोन्थि जायगासिम लाङो। फै जों बे समाव मिथिनि बेबादि मानो जायो आरो बेनिफ्राय बारग'नो थाखाय मा खालामनो हायो। माब्लाबा लामा बानायनाय बन्द जानाय एबा गुबुन सोलायनायनि जाहोनाव Google Maps खारिखौ आपडेट खालामनाय जाया, जाय गोरोन्थि नेभिगेशननि जाहोन जानो हागौ। माब्लाबा GPS सिगनेलआ बिल्डिंफोरनि सिङाव, हाजोआरि ओनसोलफोराव एबा गुदु अरनफोराव लोरबां जानो हागौ, जायनि जाहोनाव जायगानि थि बिथंखौ मोननो हाया। माब्लाबा सुबुंफोरा Google Mapsआव गोरोन्थि फोरमायथि होयो, जेरै बबेबा जायगानि मुं एबा थंखौ गोरोन्थि बानान खालामनाय। माब्लाबा Google Maps सार्भारआ आरोंदायारि एबा टेकनिक गोरोन्थिफोरबो जानो हागौ, जायजों गोरोन्थि फोरमायथि दिन्थिनो हागौ। गोरोन्थि लामायाव थांनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा माखासे राहाफोर लानो हायो, जेरै मोनसे जायगानि सोमोन्दै मिथिनो थाखाय बेनि रेटिं आरो बिसावरायनाय एबा रिभिउखौ फरायनाय। दावबायनायखौ जागायनायनि सिगां बे खामानिखौ मावनांगौ। बेयो नोंथांखौ गोरोन्थि जायगायाव सौहैनायनिफ्राय रैखा खालामनो हागौ। जुदि नोंथाङा लामानि बागै गोनो गोथोआव दं, अब्ला नोंथाङा जायगानि सुबुंफोरनाव बेनि सिगांनि लामानि सोमोन्दै सोंनो हागोन। बेनि अनगायैबो, जायगाया थार नंगौना नङा बेखौ मिथिनो थाखाय नोंथाङा Google Mapsआव जायखिजाया जायगानि ग्रहसा नुथाय एबा सेटेलाइट भिउ आरो 360 डिग्री नुथाय नायनो हागोन।